अखानायबो लानो मिसकल मबाइलानो आंखौ गोसो थोनोबो फोरोंबाय मबाइलानो आंखौ गोसो होनोबो फोरोंबाय वाह मबाइलानो आंखौ दावराव दावसिबो खालामबाय मबाइलानो आंखौ बदाम बसिबो खालामबाय आइनि सिगाङावबो मिसकल आफानि सिगाङावबो मिसकल आदानि सिगाङावबो मिसकल आबैनि सिगाङावबो मिसकल हाय मिसकल अखानायबो लानो मिसकल सोर एसेबां खर' गाज्रि मिसकल खालामगासिनो नोंखौलाय हांगारि बेटि सोर फाग्लाया नोंखौ मिसकल हरनानै खर' जागासिनो हर नाम्बार आंनो आफा आं मेथाइसो खनदों आच्छा बारु नंमारगौ नामा औ आफा आं मेथाइसो खनदों ओमफ्राय रिल बानायदों आरो मोजां रिल बानाय बेटि मोजां बानायनो नालाय मोजां रिल्स बानायनानै मोजां फेमास जा आं पप स्टार जानो लुगैयो आफा आच्छा बारु पप स्टार जानो थाखाय नोङो बिराद मोजां नोङो मेथाइ खननांगोन खस्थ' खालामनांगोन ओरैनोल' रिल्स बानायनानैल' जायगायावल' फेमास जाबाय थाबा जायाना आंनिबाथ' जोंनि बर' माहारिनि फिसाफोरा इन्डियान आइडल सारेगामापा केपपफोरावबो बाहागो लाहैनांसिगौ मोनसे बेन्ड बानायनांसिगौ जों बर'फोराबो बेनिखायनो आं नोंखौ बेफोरबायदि जाजानो लुगैयो मिथिबाय आंनि हांगारि बेटि दानि सोलिफुनाय मानसिफोरबायदि जानाङा दै गाज्रि भिडिअ बानायनानै फेमास जानो दा लुगै दै आं बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायखाया आफा बरिया थां लेखाफोरखौ एसे फरायहैदो ओमफ्राय मबाइल लानायखौ एसे खम खालाम नायनोसै बेसेबां जौगायो आंथ' जौगानो हायासै इन्टारनेशनेल लेभेलाव आं जेबो खामानि मावनो हायासै बेनिखायनो गावनि फिसाजो फिसालाफोरखौनो जाजानो लुगैयो आं खालि गोसो थोनायनि लैथोआव गब'नानै गावनि एम इन लाइफखौ बावगाराबानो जाबाय आरो सासेयाथ' मालाय मोजां मोननायनि लैथोआव गब'गासिनो जोंना एमाव बेथाया दाउखा बेथायाबा मा जागोन हिनजावनि ड्रेस गाननासो मोसाबाय थायो नैबे अफ्रि बेथायाबा मा जाबावगोन आं सिमां सुजुनाय बायदि जागोन ना जायाब्रा बिसोरलाय आबायदि आं सेंग्रा जाफिननाय मोनब्ला जायगायावल' थाबाय थायामोनलां बुहुमनाङैनो गावनि नामखौ रसन खालामजोबगौमोन आं मेथाइ खननो गोरों जाबाबो आङो एकदमबारे नेसनेलावसो थांखागौमोन आं नेसनेलाव जायगायावल' थाबाय थायामोन आङो स्टेट लेभेलनिल' पपुलार सिंगार जानानै थायामोन आङो एसे मेथाइ खननो रोंनाय मोनब्ला गोजौ थाखोनि स्टेजआवबो गाखोहैगौमोनलां नाथाय आंनाव टेलेन्टआनो गैया बेनिखायनो थगायनायावल'सो एसे टेलेन्ट नाङो बेनिखायनो होबाय आरो माबायाव बारसोमनाया राजखान्थियाव बेवहायबो मा जायो नायनोसै रायजोफोरा आंखौ अनसाय ना अनसाया आइजो माहारिफोरखौ मिटिं खुंहैनांसिगोन आइजो माहारिनिफ्राय एसे सापर्ट लाबावनांगोन मानो होनोब्ला हौवाफोरनिफ्रायल' सापर्ट लाबा जानाय नङाना बर' आइजो माहारिनिफ्रायबो सापर्ट नांगोन भटआव हौवाफोरखौबो हिनजावफोरखौबो समान नोजोरै नायनानै बिसोरनि बे भट लायाबा आं देरहानाय नङा मानो होनोब्ला हौवाफोरनिख्रुइ हिनजावफोरा पपुलारा बांसिन हिनजावफोरनि फलोवारा बांसिन जायो बेनिखायनो हिनजावफोरखौसो टारगेट खालामगोन आं हिनजाव इनफ्लुएन्सारफोरखौ हिनजावसा मानसिफोरखौ एबार बमरुमाया मोजां जाबा गांफा आर'नाइ फालि होनानै बिसोरनिफ्राय हेफाजाब लाजोबनोसै बर' आइजोफोरनिफ्राय हेफाजाब लायाबा जानाय नंला बे बाराव बिसोरखौनो मोजाङै बुरखायनांसिगोन अब्लासो जासिगोन गिबियावनो सोरनिफ्राय जागायगोन आङो दाउस्रि देलायनिफ्राय जागायनो हागौमोन नाथाय मानसि जेलावसो थांबाय दा बेनिखायनो जेलनिफ्राय बख'ना लायनाया मोजां जागोन दा जेलाव थांलायनाय हिसाबै बिराद पपुलार जालायसिगोन दाउस्रि देलाया आरो पपुलार मानसिफोरनि खोथाफोरखौ मानसिफोरा खोनासङो मोजाङानो जा गाज्रियानो जा मानो होनोब्ला जोंनि समाजाव कमेन्ट बक्सफोरावल'सो ओरैनो गाज्रि बुंहरो नाथाय सिं नायखोमाजोबो बयबो मैया समफोर दावराव दावसि जानायफोरखौ बयबो गाज्रि नोजोरै नायदों गाज्रि नोजोरै बखिदों नाथाय बिसोरखौनो फल' खालामो बिसोरखौनो नायो होमबा दाया सोरनि नायग्राफोरनि शेयार खालामग्राफोरनि नङा होमबा बेफोरखौ बांद्राय बुंबाय थाला आङो बेफोरखौ बांद्राय बुंबाय थाबा आंहा इलेक्सनाव जौगानाय नङा आंहा इलेक्सनाव देरहानाय नङा बेनिखायनो मालाबा गावनि फायदानि थाखाय मालायखौबो गाज्रिबाबो मोजां होनफ्लांनांसिगोन उपाय गैया जा होगा देखा जाएगा बाद में बान्थाखौ रानबाय खरेगा आरो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे खावलायनाय जाय बिथांमोना जाय हौवासा जा हिनजावसा जा गाज्रि लेंगुवेजनि भिडिअ बानायनाय गाज्रि लेंगुवेज बाहायनानै रिल्स बानायनाय बेफोरखौ दोनथ'दो मानो होनबा जोंनि सुबुं अनजिमाया बिराद खम बेनिखायनो सासेया बानायबा 10 जनाबो नाम मोनफायो दा लन्थं मडार्न जुगखौनो हमनानै नायदो साबेसे मानसिया भिडिअ बानायदों खोब बानायबा 100 जना बानायदों खोमा 100 बा 200 जना बे 200 जननि बिथोराव साबेसेया गाज्रि मोसाखो दे हमनानै लादो 20 जना दा 20 जननि मादाव बावनिख्रुइबो गाज्रि बानायना साब्रै साबा ओंखारबावगोन दा बिसोरनि थाखायनो बै 200 जनाबो बदनाम मोनफासिगोन ना आरो 200 जनजों लोगोसे भिडिअ बानायै हिनजावफोराबो बदनाम मोनफासिगोन मिथिबाय बेनिखायनो बे साफा सानैयाबो भिडिअ बानायनायखौ एसे गारदो मानो होनबा सासेनि थाखाय 100 जना बदनाम मोनफायो 100 जना बानायोबा 300 जना बदनाम मोनो 300 जना बानायोबा 3 लाखआबो बदनाम मोनफायो मिथिबाय बेनिखायनो आंनि भिडिअफोर नायग्राफोर दङबा अन्नानै मोजां भिडिअ लाबोलै मोजां गुमै मोजां भिडिअ बानायग्राफोरखौ नायानो जाय मोजां भिडिअ बानायो बिसोरनि भिउसआ जोबोद खम जायो मानो गुमै मानो होननानै बुङोब्ला जेरै बिस मुलिया मोजां मुलि जानायनिख्रुइ बांसिन खामानि होयो नङा होमबा गगा मोननाया मोजां मुलि जायोबा जोङो साननै सानथाम गाहाम जानांगौ जायो नाथाय बिस मुलिया थैनो थाखाय खेबसे जाबानो थैयो थिग बिदिनो गाज्रि भिडिअआबो बुहुमाव बेबायदि गोहोम खोख्लैयो नों गाज्रिखौसो नायनानै मोजां मोनो बयबो मोजांखौ नायनानै मोजां मोना
मालाय मानो मानसिफोरा गाज्रि भिडिअखौसो बांसिन शेयार खालामो ओमफ्राय जाय गाज्रि भिडिअ होनना मिथिनानै बेखौ डाउनलड खालामनानै गावबा गावनि फेसबुकआव मानो आपल'ड खालामो गुमै बेफोर जाबाय कन्टेन्ट बानायनो रोङै भेलुलेसफोरनि खामानिब्रा बिसोरबो बे सुबिदाखौ नायबाय थायो माला मा भाइराल ओंखारगोन बे भाइराल ओंखारनाय लोगो लोगो सोरनि मा मिथिं जानाय मा जादों बेखौ जमनानै थाखाय बिसोरबो जमना थानानै पारि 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 नों हागौ आं हागौ फोरसा फोरसि होजोबसिगोन बेफोर मोनसे बिजनेससो बुंनो थाङोबा आरो आंथ' बुंखायो शेयार खालामग्राफोराबो मस्थ' गाज्रि मानसि नङा बिसोरनो एसे एनै शेयार खालामदाव बुरजा खालामलाङो ओमफ्राय मानसिफ्रा आंनि भिडिअखौ गाज्रिबाबो माथो बिराद भाइराल खालामगासिनो होननानै मटिभेट जासिगोन ओमफ्राय बानायलांबाय थासिगोन आरो बेनिखायनो सोरबा गाज्रि भिडिअ बानायदोंबाबो जेबो केयार खालामनाङा जेबो फात्ताखौनो लानाङा गाव हारसिंनो लाजिनानै जेबो भिडिअ बानायालासिनो थागोन बियो बेनिखायनो शेयारखौनो खालामथारनाङा आरो नायनो बादोंबा बे मानसिनि फेसबुक पेजखौ थांनानै बेनि इन्स्टा हेन्डेलखौ थांनानै रिपर्ट खालामबानो जायो रिपर्ट होननाय मोनसे बुस्थु हरखादों मानसिफ्रा रिपर्टखौनो मारिनो रोङा खोमा खालि कमेन्टखौ जेने तेने लिरनो रोंसिगोन बास रिपर्ट खालामजायोना गुमै जायोथ' आरो रिपर्ट खालामजायो बयनिबो रिपर्ट मोनबाथाय 50 जननि रिपर्ट जाबाथाय बा 100 जननि रिपर्ट जाबाथाय बेनि फेसबुक एकाउन्ट डिएक्टिभेट जाबाय आरो बेखौबो मावनो हायो गैया भिडिअ शेयार खालामनानै गावबा गावनि पेजावबो होबाव लाबावगोन बखि शेयार खालामगोन बखि भिडिअ आपल'ड गावनियाव गोदान आपल'ड होनानै लाबावगोन बिसोरबो खम फाल्थु नङा शेयार खालामग्रायाबो बेनो भिडिअ आपल'ड होग्रायाबो बेनो नंगौ नामा गुमै बेनिखायनो नैबे अमाराजे बुङो नैबे डेम'क्रेसि कान्ट्रियाव बिराद जाहामेला मिथिबाय जों जेबो गोसोबायदि मावथ'नो हाथ'वा मानो होनोब्ला जोंनि सुबुं हारिया बिराद गोलैसोना थानाय लोगोसे सुबुं अनजिमायाबो बिराद खम बिनिखायनो माबा मोनसे मावोबा गोहोम बिराद गोसारो जोंना मिथिबाय नंगौ बियो मोजां भिडिअआ भाइराल जाया गाज्रि भिडिअसो भाइराल जायो अब्लाबो बिदि होननानै बांद्राय समाजाव जाथावैखौ मावनाङाब्रा नोंसोर जुदि भिडिअ बानायनो रोङाखै आइडिया मोनाखै मोजां मानसि सासे आइडल खालामनानै ला मिथिबाय ओरैबायदि मोजां मानसि सासे सायख'नानै ला नोंसोरो जे बिसोरबायदि जागोन आंबो बिसोरबायदि खालामनानै बिराद गिदिर मानसि जालांगोन आंबो होननानै मोनसे मटिभेट खालामनानै ला मिथिबाय माने सासे मानसि आइडल खालामनानै ला मटिभेट खालामनानै ला सोलोंलांबाय आंबो नोंहा जुदि जेबो आइडियाखौनो मोनाखै आं भिडिअ बानायनो इदि होननानै जेबो माबा मोनाखै सोरखौबा सासे हमदो नोंसोरो बिराद गिदिर इनफ्लुएन्सार दङ बिसोरखौ नायदो मोजां इनफ्लुएन्सारफोरखौ बिसोरनिफ्राय एसे आइडियाखौ लादो आरो बिसोर माबायदि खालामो बिसोरनि इन्टारभिउफोर नायग्रा जादो बेनिफ्राय नोंसोरो मोसानो रोङोबा मोसाबाय थादो इउटुबाव बिराद टिउटरियेल दङ बिराद मोजां एक्सप्रेसन होनानै बिराद मोजां भिडिअ खालामनाय हो भाइराल जायो नामा जायो आंनि बिनानावमोन दे मोजां मोसा नोंसोरो नांगौबा आदै नुजानायबाबो मोसा हान्थु नुजानायबाबो मोसा नाथाय एसे स्टेन्डार्डै मोसाब्रा मोजां नुगोन होमबाना आंबो खुदै गलायनाय गल'ल' नायगोन ना आंखौ बांद्राय बुंबाय होननानै आंखौ जि जारि हरलायगोन दा कमेन्ट सेक्सनाव भिडिअखौ नायजोबालासिनो आंनि खोथाखौ मोजाङै खोनासङासै खम जारि हरगोन दाथ' आंखौ जारि हरखासिगोन बायदि मोनबाय आं जारि हरबाबो जेबो नङालै आंनि थाखाय मोजांसो कमेन्ट सेक्सनाव बुंनानै थागोन खिन्थु आं मा गाज्रि बुंदों मोजांखौसो बुंदों नङा होमबा मोजां भिडिअ बानाय होननानै बांद्राय बुंबाय थाला बांद्राय मेलेम बाहायनानै मालायखौ गियान होबाय थाला मानो होनोबा आंनावनो गियाना गैया आंनि खरानो खंख्ला गुमै मा जाखो बमरुआ मा जाखो माने एसे दानि आखाइ आथिं सोमावदों होननाय खोनादों आं गाबोनफोर खबर लाहैनोसै आङो हस्पिटालाव थांनानै आरो मोनसे खोथा एबार आं इलेक्सनाव देरहागोन ना देरहायाब्रा आंलाय मा मिथिगौ नोंबा देरहागोन ना देरहाया बेखौथ' बुंब्रा आं मोजां जाबायना मोजां जायाखै माथो नोङो आरो ना गुमै नोंबा आब' हांग्रि मोनदिखौ एदावबाय थानाङा नङाबा बमरु बायदि जाजागोनबो मिथिबाय नै सिगिना थांलायबायना आंखौ दा आरो सिगिलायबायलै आं ओरैनोबा गिनानै मानसियानो मा जाना दंखायोसो आरो सिगिलायबावबाय दा हरावबा उन्दुनो हागोन ना हायाथाय आं जा हगा देखा जाय दा हराव मिन्थिसिगोन आरो मालाबा गिनांगौबो मानो होनोब्ला गिगौ माने गौ दाउस्रि थांफैदेलाय जेनथ'खा सोर जेनथ'खालै दाउस्रि देलाय जेनथ'खा थांफैदेलाय बापावै सोर जेनथ'खाब्रा ओमफ्राय मानसियालाय सिमाङावसो गोब्रामदों ना मोगथाङावनो गोब्रामखादोंब्रा दाथ' आं जेबो मोनथिला डाक्टरखौ लिंहैनोसै आंखौ निमाहा होदो दाउस्रि देलाय आं गोरोन्थि मावबाय माबा माबि बखिगासिनो दं डाक्टर जेबो गिनांगौ गैया जोङो मेडिसिनखौ होखांखाबाय बियो थाबैनो हुस फैसिगोन जेबो गिनांगौ गैथ'आ दे आच्छा दे गोजोननाय थाबाय डक्टर मोजाङानो जाबाय दे हुसाव फैसिगोनबा मानसिया मोजां जाबाथ' मोजाङानो जाबाय जाहाथे दाउस्रि देलायाबो जेबो खैफोदाव गोलैयै बायदि ओइ बमराव आंखौ खोनागासिनो दंना नों आं हले नोंखौ सिकिउरिटि गार्ड बायदि नेगासिनो दङलै न'आवनो मोजाङै थांलायबावाखै आं नोंनि थाखायनो जानाय लोंनायखौ गारथ'लायनानै नोंखौ नेगासिनो आङो खोनादोंबा रायलाय आंजों रायलाय आच्छा र' फन फैदों आंनाव हेलौ मा जाखो उकिल नोंथां आच्छा दे थाब खालामबानो जाबाय खामानिखौ नों जुदि मोजां मावाबा गुबुन उकिल हायर खालामनाय जागोन मिथिबाय बेनिखायनो थाब माव दे दोनथ'दो आच्छा बे जेनथ'खाया सोरब्रा माखौ एसेबां गोब्राबै थादोंलै बियो जेनथ'खा होननानै सोर बे नागिरनांसिगोन बे जेनथ'खाखौ
सना बरफनि बिबार बिदि नङाब्रा आं मालाय हौवाफोर बायदि नङाना नङा होनबानो आं फोथायगोन आरो नैबे हांग्रि मोनदिखौ लेखा रोङा जाम्बि महर गोसा नङा होननानै आंखौ नोङो बासिनानै हिनजाव गदाय गोसो थोग्रा हिनजाव गदाय लानो नागिरग्रा नोंखौ आं गावथारगोन आया माथो सिमांसोलै बेखौनो आंहा जि गिबाय थाब हांग्रि सना मा एसे सिमां माने सिगोरा जाखोब्रा नोंलाय आंखौलाय आंलाय माथो उन्दुनो हालाब्रा नोंनि खोथा सानैनो माथो जाबाय थाखोहाय माथो जाबाय थाखो उन्दुनो गारनानै सिमां गाज्रि नुदोंमोनलै आं मा सिमां गाज्रि नुलायखो ओद नुदों मायाबा मायबि मोदायनि मोदायनि सिमां नुदोंबालाय इसोरफोरनि मुंफोरखौ गाबज्रिनानै उन्दुफिन बेवहाय सिमांखौनो लानानै दावराव खालामबाय थायो नामा मा होननानै खोन्थानो आं हांग्रि सना नों जे आंखौ सिमाङाव गावदोंमोन होननानै दा खोन्थाबाबो उल्थासो सोंफिनगोन ना आंखौ मा दाय मावनानै लानाय होननानै बेनिखायनो बुंनोबो हाला आच्छा हांग्रि सना नों आंखौ गोदोनि खोथाफोरखौ लानानै मालाबाफोर रागा जोङोना जोङाब्रा आंथ' नोंखौ मालाबा दुखु होयोना हांग्रि सना नों मालाबा आंनि थाखायनो गाबनांगौ जायोना गोदो गोदायनि थांखांनाय खोथाफोरखौ गोसोखाङो नामाब्रा गोसोखाङोथ' आरो आला गोसोखांबारसो होमबा मालाबा गोसोखाङोथ' आरो बेफोरबायदि आलाय सिलाय खालामजानायफोरखौ सैया खालामजानायफोरखौ खि सोरबा बावगारनो हायो गोसोखाङो आयला होमबाथ' बियो मालाबा आंखौ रागा जोंनानै गेव होगोनलै उदैयाव दाउ सोदेलाय बायदि मा जाबावनांगौ जाखो गोसोखाङोबालाय सेस दानाबा गोसोखाङै उदैयाव थुथारबा मा जागोनलै बावनो हाया होमबा नोङो बावनानैथ' नोंजों दङ आरोहाय होमबाबो मानसिनालाय मालाबा थाब गोसोखाङो आरो आच्छा माबायदियाव गोसोखाङो नोङो मालाबा नांलायबानो गोसोखाङो आरो गोसोखांनांलालै दिनैनिफ्रायनो नांलायला मिथिबायना जाबाय आंहा फुङाव थाब उथिनांगौ बांद्राय रायलायबाय थाला सिरि उन्दुदो आच्छा बारु थाइबा निला गुड नाइट आंनि बरफनि बिबार बिगा गारबायना आं सिमां नुनानै ओरैनो उनथिंजाय फैनानै सुफैबा आंथ' हमथानोबो हाला खारनोबो हाला जागोन ना उन्दुनायफोराव बोरैबा गासिनानै दोनबा आंबो जेबो खालामनो हाला जागोन ना बेनिखायनो सांग्रां थानायानो मोजां जासिगोनलै ओरैनोबा रागा जोंबा हिनजाव मानसिया हौवा मानसिनिख्रुइबो गाज्रिसिनलै बेनिखायनो सांग्रां थानाया मोजां जासिगोन बायदि मोनबाय आं